बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि थान्दै जखनथाइ हाबाफारिया मैया जानानै थाङो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फुथिमारि गामिनि जेवारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 42थि थान्दै जखनथाइ हाबाफारिया जालाङो। दिसेम्बरनि 9 अक्ट' आरो 10 अक्ट' साननैनि हाबाफारिनि गेजेरजों मैया सानजौफुनि गेवलां हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि रथिनाथ नार्जारिया। बे बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि थान्दै जखनथाइ हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै क'क्राझार इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया। बे हाबाफारियाव बाहागो लाबावदों 9 नं बनरगाव बियाबनि TCLCCनि बारग' मासिगिरि रबिराम ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि जनक उजिर, फुथिमारि गामिनि जेवारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हितेन्द्रनाथ ब्रह्म आरो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों 42थि जे बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थान्दै जखनथाइ खुंफुंबाय बे फुथिमारिनि गेवलां फोथाराव। बिथांमोननिसिम बे गोलाव सम 42 बोसोरसिमाव बेबादि जे थान्दै जखनथाइ खुंफैबाय बिनि थाखाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरबाय आरो बनरगाव दखरानि गासै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावलांनाय आरो मावबाय थानाय बिबानगिरि जालांनाय गासै बर' माहारिखौ सिबिलांनाय बिथांमोननिसिमबो बेबादि मोनसे माहारि सिबिनायनि गौथुमाव बिथांमोना अराय गोबाव बोसोर बनरगाव दखरानि सिङाव बनरगाव दखरानि ओनसोलाव थानाय बर' माहारिखौ सिबिनायनि थाखाय बेन्दोंआव दैदेननायनि थाखाय बिथांमोनखौ जोबोरैनो साबायखर बावहरदों। आरो दिनै बेबादि बे जथुमानि गेजेरजों गासै बावहाय माहारियारि आफादफोर दङ, आइजो अनसाय आफाद दंमोन, बावहाय बिथांमोना जयै बर' समाज आफाद दङ, बिथांमोन बयनिसिमबो जयै बर' माहारिनि दिदोमथिनि थाखाय साननाय हनाय बायदि समाज जौगानाय बिथिङाव बिथांमोना जाय थांखिफोरखौ दिनै लाबाय जाहाथे बिथांमोना अराय सम दखरानि बेन्दोंआव मावफुंलांनो हायो, फरायसाफोरनि मोजांनि थाखाय, समाजनि जौगानांगौनि थाखाय, रांखान्थि दावगानांगौनि थाखाय बे बिथिंखौ जाहाथे बिथांमोना गोसो होनानै मावलांगोन बेखौ मिजिंथिनानै गाहाम हामलायथि बावहरबाय। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादारि गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय। जोङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि थान्दै जखनथाइखौ देग्लायहाय फुथिमारि जेवारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों। मैयाहाय जोङो जागायजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो फुंबिलि समाव जे थुनलाइ बिथिंखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय जे फरायसाफोरखौ लानानै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनाव जोङो हारिमु बिथिंखौबो जौगाखांहोनांगौनि थाखाय जोङो हारिमु बादायलायनाय बे हाबाफारिखौबो लादों आरो बेनि उनाव गोजोन आरो खौसेथिनि जे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बेखौबो लादों आरो बेनिफ्राय जोंहा मोनाबिलिनि जे 6 रिंगानिफ्राय जे मैयाहाय जोङो थान्दै मेल जानानै थांदों आरो बेबायदिनो थान्दै मेलाव जोङो मैयाहाय गोबांथार माखासे थांखिफोर लानाय जादों। जे बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे मिरु एबसु आरो जिल्ला एबसुआ जे आथिखालाव मावबाय थाखानाय जे खामानि बेखौ जोङो मिथिसेयावबो जे आथिखालाव सोमजिबाय थानाय जे ST जे मोनद' हारिनि जे जौगाखांनाय हारिफोरनि ST होनो नागिरनाय बेखौ नोजोर होनानै जे जोंनि ओनसोलनि गामि गोरा रायजो राजा आरो सानसुमैफोरखौ थान्दै मेलाव जोङो ज' सावरायलायनायनि गेजेरजों जे मिरु आरो जिल्लाया मावफाबाय थानाय खामानिबाबो जोङो बेखौ जे मोनद' हारिनि ST होनायखौ जोङो अपस खालामथारनानै जे गोख्रोङै जे बेखौ होबथानाय जाथों होननानै फिन खनसेबाव जिल्ला एबसुनो जों थांखि दैथायहरनाय जाथों होननानै बेखौ थांखि लानाय जादों आरो बेबायदिनो जोङो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च खुंनाय मिरुआ खुङो आरो बेबायदिनो जिल्लायाबो टेलेन्ट सार्च एग्जाम खुङो। नाथाय जोंनि दखरा एबसुआ बेबायदि टेलेन्ट सार्च एग्जाम सिंगलै खुंनाय जायामोन हारसिङै। दा देग्लाय जोङो मोनसे नैबे मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों जे जोंनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समनिफ्राय
खालमासिनिफ्राय जोङो LP सेक्सननि जे क्लास 4 आरो 5 फोरखौ जे टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनो थाखाय जोङो मैया थांखि लानाय जायो आरो बेजों लोगोसे जोंहा बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा मावख' दङ नाथाय मावख'नि मुंखौ जोङो बै समाव जोङो दोनबोनाय जायाखै जेरैहाय सेन्ट्रेल एबसुनि जे मावख'नि मुङा बड'फा हाउस आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि जे मावख'नि मुं बे माइबं देरा थिग बेबायदिनो जोंहाबो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रा एबसुनि जे मावख'खौ बयनिबो मतामत आरो बयनिबो सानलायनायनि गेजेरजों जोङो माइदांस्रि देरा मुं होनानै जोङो दोननाय जादों आरो बेबायदिनो जोङो गोबांथार माखासे थांखिफोर लाबावनाय जादों जे जोंनि जे सोलिबाय थाखानाय जे माखासे बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज समाजारि सांग्रांथि मेल लानाय गेलेमु बिथिं फारफ्रोमबो बिथिंखौ जोङो जौगाखांहोनांगौनि थाखाय बा समाजखौ फोसाबनांगौनि थाखाय जोङो बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्जनि जे मिसन बेबायदिनो जोङो खामानि मावलांबाय थागोन आरो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय जे मिशन कुवालिटि इडुकेसन मुभमेन्ट बे आयदाखौ लानानै जोङो अरायबो मावलांबाय थागोन आरो दिनैहाय जोङो गेवलां मेल दिनैहाय जोङो जोबथा हाबाफारि हिसाबै जोङो फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फुथुला गेलेनाय आरो बड'फानि मुसुखा बिबार बावनाय हाबाफारि बेजों लोगोसे महरखोमा बिबार बावनाय हाबाफारि जों लानाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा काबादि आरो भलिबलनि जे फाइनाल बादायलायनाय बेखौ जोङो दिनैहाय खुंफुंनानै लानो हाबाय आरो बेनि उनाव जोङो दा गेवलां मेल हाबाफारि लानाय जादोंमोन आरो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै मोन्दों आरो बिथाङा गेवलां मेलाव बाहागो लानायनि गेजेरजों आथिखालाव सोमजिनाय थासारिनि सायाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबाय थानायनि सायाव बिथाङा बेसेन गोसा मोजांथार बिबुंथि लाखिलांदों आरो बेजों लोगोसेनो थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै जोङो क'क्राझार इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर मानगोनां कृष्ण गपाल बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों आरो बेजों लोगोसे बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मानगोनां रथिनाथ नार्जारी बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय बायदि जोङो हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बे समाव आं बेखिनिखौ बुंबाय।